खन्थाइनि मुं अन्नायानो धोरोम। दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन लोगोफोर फारि फारि। अन्नायानो जों मानसि माहारिनि धोरोम अरायबो जों जेब्लायबो अनलायनानै थानांगौ गोजोन सुखि जेब्लायबो। अनलायनानै थानांगौ जों जेब्लायबो एना एनि जाया। मानो अनलायनानै थानांगोन जों बयबो सुबुंफोरा थानांगोन। गावजों गाव अनलायनानै जों हिंसा हिंसि जाया। मानो दावराव दावसि खालामा जासे जों जयै अनलायनानै थानांगौ। जेब्लायबो जों मिनि खुसि अनलायनानै थानो मोनथों जों जयै बिदिनो अनलायनानै अरायबो थानांगौ। अनलायनानै थानो रोङाब्ला गाव गावनिनो खहा। बेखायनो जों जेब्लायबो रंजा बाजा अनलायनानै थानांगौ। जों रावखौबो मुगैया जासे जेब्लायबो जों अननो रोंनांगौ। अननायानो जों सुबुं माहारिनि धोरोम। जेराव अननाय दं बेहाय मिनि खुसि दं। जेराव अननाय गैया बेहाय जेबो मुलाम्फा गैया खालि नांलाय खमलाय दं। बेखायनो जों अननो रोंनांगौ। जों मानसि माहारिया बयखौबो उन्दै गेदेर अननो रोंनांगौ। अब्लासो जों बेनि बान्थाखौ मोनगोन। अननायानो जों मानसि माहारिनि गिदिर धोरोम। जेब्लायबो अनलायनानै थानांगौ। अब्लानो गाव गावनिनो मोजां। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।